Spotify Bodojobinfo YouTube channel da finally good news bine je RPF is the constable nangtamani admit linka active jabai nangtamana naina hasigan eba exam city nangtamana naina hasigan da bari khalamnango nangtamani online eba nangtamani check process ko lana fैदों बेखायनो भिडिअ को नायजोब आरो गोदान गोदान साख्रि फैगासिनो आसाम पुलिसाव फैगोन बेनिफ्राय SSCD फैगोन MTS फैगोन दिल्ली पुलिस फैगोन आरो लोगोसे नोंथांमोननि गुबुन गुबुन आसामनि स्टेटनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे BTC एग्जाम डेटआ मार्चआव खोनादों सर्सआव मोननाय बायदिबा बेनो जाबाय नन टेक्निकल पोस्टआ एन्ड ग्रेड 4 रिजाल्ट नोंथांमोना नैबे साननैसो उनावनो मोनथारसिगोन दा बावैनो आरो जेब्ला मोनो नोंथांमोना भिडिअ मोनगोन चेनेलाव दा जियानो जा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय फिन खनसेबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा जों गोबाव खालामला RPF कन्स्टेबलनि वेबसाइटआव जोङो थांनोसै दा जों अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ दङ डाइरेक्ट डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव दानिया नोंथांमोननि एडमिट डाउनलड खालामनोबा माखासे बाथ्राखौ मोनथिनांगोन एग्जाम डेटआ 2 मार्चनिफ्राय नोंथांमोना 20 मार्च एबा 22 सिम जागोनब्ला स' नोंथांमोना जायखिजाया एग्जाम डेटनि सानब्रै सिगांल' नोङो एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो आरो नोंनि आनजादनि डेटनि 10 डेज सिगांल' नोङो एग्जाम सिटिखौ नायनो हायो स' बेखायनो खायसे नोंथांमोना बेखौ दिनै नायनो हायाबो जानो हागौ एबा नोंथांमोना माने एग्जाम सिटिखौ नुवाबो जानो हागौ बाथ्राया बेनो 10 डेजनि सिगां नोंथाङा माने नोंनि एग्जाम सिटिखौ नायनो हागोन आरो सानब्रै सिगां नोङो एडमिटखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो स' बेखायनो जेब्ला बै समाव नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन ना बिनि रेजिस्टार आइडिया बेखौ बावहोनांगोन नोंथांमोना देन बेनिफ्राय नोंनि बार्थडेखौ होनांगोन जेरै 01 बेनिफ्राय 01 बेनिफ्राय 2000 नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनांगोन स' बेनिफ्राय खेबसा कड दङ नाम्बारा बेखौ नोंथांमोना बावहोनानै नैबे लगिनआव क्लिक खालामबानो नोंनि एग्जाम सिटिखौ एबा नोंनि एडमिटखौ जोङो डाउनलड खालामनानै नायनो हायो आरो जुदि नोंथांमोना बावदोंब्ला फरगट पासवर्डआव होनाय लोगो लोगो नोङो रिकभारि खालामनानै लगइन खालामनो हायो स' बेखायनो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय नोंथांमोननि एग्जामा 90 मिनिट्स जागोन प्लास नेगेटिभ मार्किंबो नोंथांमोना मोनगोन आरो हिन्दी आरो इंलिसजों नोंथांमोना बबेयाव कम्फर्टेबल बेयावनो आनजादखौ होनो हागोन आरो बे आनजादा नोंथांमोना गुवाहाटियाव जागोन आयनाव बांसिन जागोन मानो होनोबा अनलाइन एग्जामा बेयावनो बांसिन जायो आरो दा जियानो जा जोबोर मोजां साख्रि कनस्टेबलाव नोंथांमोना एग्जाम पास जाबाथाय हमना ला 80 गाहाम काटअफ थांबाय बा 75 थांबाय ST लाइनावहाय देन बेनिफ्राय नोंथांमोना फिजिकेल टेस्ट नोंथांमोना 1600 मिटार्सखौ हौवाफ्रा खारनांगोन एन्ड हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगौ आरो दा बेबादि कन्डिशनाव RPFनि सिलेक्सन प्रसेसा आरो बेनि मेक्सिमाम रानिंआ मेक्सिमाम जेरावनोखि ISL जायोना स्टेडियाम दङना बेयाव मेक्सिमाम प्रिभियासआव जादोंमोन एबार स' बेयावनो जानाय चान्सआ दङ एबा नोंथांमोना खानाफारानि फिल्डआवबो जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआ आरो दा बे जाबाय कनस्टेबल लेभेलाव 10 बे जोबनाय लोगो लोगो NTPC नोंथांमोननि बेनि एग्जामाबो जासिगोन दा बे जानाया नोंथांमोना लास्ट सप्ता मार्चआव जानाय चान्सआ दङ एबा एप्रिलावहाय NTPC एग्जामा जानाय चान्सआ दङ जेराव स्टेसन मास्टार दङमोन ना देन बेनिफ्राय ग्रुप D आ नोंथांमोना मे आरो जुनाव जानायनि चान्सआ दङ एग्जामा दायो अनगयिं एप्लाइ जागासिनो दङ स' नोंथांमोना खालामनो हागोन आरो दा बेनो नोंथांमोननि RPF जिदि कनस्टेबलनि लेटेस्ट आपडेट दा देन बेनिफ्राय नोंथांमोना एडमिटखौ टेनसन दाजा गासैबो लासै लासै मोनजोबगोन बाथ्राया बेनो जे डेट वाइसआवहाय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो दा बेनो जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव